बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि। नैबे क्लिपाव नुनाया लोगोफोर माने ओरैबायदि जादो जोंहा स्कुलनिनो सात्र देलाय 6 7 दोङोमोन। बेनिफ्राय स्कुलाव थांबाय थानायाव बिसोरो माने बाइकजों साइकेलजों सौदावलायदों आरोना। जिहेतु आजिखालिनि लाइमोन नालाय एसे दुस्थु जाफुनाय, ओमफ्रायो सौदावलायनानै बिसोरो जंगालथिंहाय गोलैहैदों आरोना। दा जेबो जायासै, इसोरनि अननायाव माने सात्रफोर नालाय अननो ओंखारो, गुबुन हारिबाबो माने एसे आथिंफोरा एसे दुखु मोनदों होनना बुंनाय फोरमायनो मोनदों। रावबो जेबो जायासै आरोना। बाइकजों साइकेलजों नालाय स्कुलाव थांबाय थानाय समाव माने स्कुलनि सात्रजों ओमफ्राय गोबां लामाथि थांलाय फैलाय जायो नालाय, बेयाव माने सौदावनानै जंगालथि सानै गोलैदों। ओमफ्राय हिन्जावसा सानै नामा एसे दुखु मोनदों होनना बुंदों आरोना आथिङाव। जिहेतु जेबो जायासै आरोना, डाक्टरनाव लांनांगौ लागा जेबो गैया। दा बियो बर' लाइमोन नङा दे लोगोफोर, बियो माने त्रिपुरानि, जिहेतु त्रिपुरायाव जानाय जाथाय। त्रिपुरानिबाबो स्कुल सात्र नालाय गुबुन जाथिबाबो एसे अननाय फैयो आरोना, स्कुलनि सात्रबा गथ' मानसिबा माबाफोर जाथाय जाबा। दा बेनोसै आरोना। फुल भिडिअ दोङो आंनाव, फुल भिडिअखौ आङो गाबोनफोरसो आपडेट होसिगोन, दा एमबि गैथ'ला। दा आङो मोननै आपडेट लानानै फैदो। नेक्स्ट आपडेटानो जाबाय लोगोफोर, जोंहा फेसबुकाव नै दानि बावसो गोबां भाइराल नुगासिनो सासे सिस्टारनि। बे भाइरालानो जाहैबाय लोगोफोर, माने सासे सिस्टारा जोंनि गोबां बड' निउस इउटुबारफोरखौ, जितु निउस चेनेलनि रिपर्टारफोरखौ माने एसे माबा गाज्रि बुंदोनो। आं भिडिअखौ नायजोबनाय जायासै। बेयावनो माने जोंनि गिदिर गिदिर निउस रिपर्टारफोरा बेखौ माने एसे एफआइआर होगोन होननानै माने फोसावहरदो आरोना। दा बे सिस्टारनि बागैनो बुंहरदो 4 आवार्सनि गेजेरावनो जुदि सरि एबा निमाहा बिया, बेखौ माने एफआइआर होनाय जागोन होनना बुंदो। दा बिथाङा सिस्टारा मा बुंखो, बिनिनो रिप्लाइ फैबाय सिस्टारनि, जिहेतु निमाहा बिनाय नामा नोंथांमोना नैबे भिडिअ जोबजासे नायलांबासो मिथिगोन आरोना। दायो जोङो नायलांसै आरोना। जोंहा गासिबो सिनायखायो जोंनि बर'नि गिदिर गिदिर निउस चेनेलफोरखौ, नामफोरखौ बुंथ'ला आङो। बिथांमोना एफआइआर होगोन होनदोंमोन आरोना। दायो नैबे सिस्टारनि सरिखौ नेना दोङोमोन बिथांमोना। दायो नैबे सिस्टारा क्लियारिफिकेसन भिडिअ लाना फैबाय। दा नायलांसै आरोना मा बुंदों बे सिस्टारा। बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि। गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुत्तिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउस होननाय बेसादा कुत्तिनि बायदिसो जानानै दं। सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन, सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों, बेफोरबायदिल' आरोना। हारियाव हारि सोमावसारनाय, हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन, अराय सम गोजौखौसो नायनांगौ, मिथिबायना। सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, इन्टारभिउ लाहै लाहै स्पिकार हमै हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना। साननैनि जिबनाव जों नै दिनै दं गाबोन गैया, गाबोननो मा जागोन बेफोरखौ जों गावबा गावनि फिउचारखौनो मिथिया, गावबा गावनि फैनो गोनां मा जाहैगोन बेफोरखौनो मिथिया। अब्ला बे साननैनि जिबनाव जों गोजोन थासारिखौ लुगैया नामा? खालि मोनसेल' हारियावनो गंसेल' न'खराव बिदा फंबाय बुलाय सोलाय अराय सम सैमा अमा अरलायलायनाय बायदि खालामो। बाख्रिनिफ्राय माइ खावना लांग्रा, सोरनिबा दखान हासिनानै फैसा थाखा खावना लांग्रा, सोरनिबा गय बागाननिफ्राय गय खावना लांग्रा, फानहैनानै ड्राग्स गान्जा बायनानै जाग्रा, हाजार हाजार उन्दै उन्दै गथ'फोरा देहा फालांगियाव दिनै हाबनो हमदों। बेफोरखौ मानो कन्ट्रल खालामनो हायाखै? जोंफोरबायदि नंखाय बाखाय मा बुङो बेफोरबायदि सोंखारिनायनि थाखाय, इसे एनै सोंखारिनायनि थाखाय सारा बर'फोरनि रिपर्टारानो निउसावनो बेफोरबायदिखौ होनो हादोंब्ला इमान गेदेर गेदेर जाथाय जायो। दिनै हाजार हाजार सुबुङा गुबुनजों खारफालांगासिनो दं, हाजार हाजार सुबुङा बेसेबांबा गोरोन्थि मावगासिनो दं। बेफोरबायदिखौ मानो आसि दिन्थिनानै बुंनो हायाखै?
बिराद गोजोननाय मोनदों आरो आङो निउसनि मानसिफोर जेराव आंनि फट'खौ दिनै मोनफा मोनफा आपग्रेड खालामगासिनो दं आंखौ फेमास खालामदों जेराव आंनि इउटुब चेनेलाबो ग्रथ जानो हासिगौ ओइ माने सासे मानसिखौ रात बिराद डेभेलप खालामनानै होनाय जादों बिनि थाखाय बिराद गोजोननाय साबायखर बावहोबाय आङो निउस जायफोरा बिराद देहायाव नांनानै गावजों गाव बुंलायलायनानै ओरै फन हरलाय आंनि फारसे रायलायनानै थैया बिराद गरम जादों होथारनांगौ होननानै नारसिन एफिआर होनो नाजादों नाथाय एफिआर होयोब्लादि मा बेसादाव एफिआर होनो हायो बेखौ नाय बुहुत नर्मेल स्टेप बियो बुहुत नर्मेल स्टेप जेराव आंनिख्रुइ बांसिन नोंसोर आंखौ दा भाइरेल खालामना दाय मावगासिनो दं बेखौबो आं नेगासिनो दं इजिलि गिनो रोङि मानसिखौ दा आवगाय गिनो रोंनाय मानसिखौ आवगाय किन्तु आंनाव गिनो हानाय थै थोबसेबो गैया आं गावनि जिउखौनो थोबसेबो गिया मिथिबाय जिउआव मानसिया थैनो थाखाय जोनोम लायो अब्ला थैनायखौ मानो गिनांगौ आं दुरपक नङा नोंसोरबायदि आरो आङो पुलिसखौबो गिया मानो होनब्ला बेवहाय गोबां पइन्ट थायो आरो बाथ्रा बुंनो हानायनि पइन्ट थायो बा लेगेल इलिगेल होननाय बाथ्रा थायो जेराव आं बुंनो गोसो जायाखैमोन नोंथांमोना आंखौ जेरै मेरै फट' बा मोखांखौलाय मेगनखौलाय मानो होथेलायनांगौ मेगनखौबो हो आंखौ फेमास खालामगासिनो दं बर' आइजो हिसाबै आं सासे साहस गोनाङाव आङो दिनैहाय नुजाथिनो हाबाय बेखायनो थेंक इउ सो माच जेराव आंखौ सोरबाफोर पार्टियाव बिराद आइजोनि थाखाय साहस गोनां आइजोनि थाखाय गांहाब उखैहाब नेना थादोंब्ला आंखौ लानो हासिगौ सोरनिबा पार्टिया आंखौ लानो हासिगौ आरो जेरै आंनि नामखौ दिनै ग्रथ खालामनानै होबाय ओरैबायदि फेमास खालामनानै होबाय बेनि थाखाय हाजार रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो निमाहा बिनायनि बाथ्रा बुंदों गोरोन्थिया बयहाबो जायो नंगौ निमाहा बिबाय आङो मानो होनोब्ला बर' हारियाव खायसे गाज्रि खामानि मावनो गाज्रि बायदिसिना सान्थौ थांनायाव बायदिसिना लामाजों थांनायाव बेखौ सोंखारिनो बर' हारियाव मोन्थाय गैया बर' हारियावल' मोन्थाय गैया गुबुन हारियाव मोन्थाय दं गाज्रिखौ मावनो थाखाय बर' हारियाव मोन्थाय दं मोजांखौ मावनो थाखाय बर' हारियाव मोन्थाय गैया बिनि थाखाय आङो निमाहा बिहरबाय रादाब बुथुमग्राफोरनिसिम जायफोरा देहायाव नांदों देहायाव नाङियाथ' जेबो नङा खायसे मोजां खामानिनि थाखाय मावग्राफोरा खायसेयाव सापर्ट होखायो आरो गासिबनावबो देहायाव नांजोबा जायफोरनि ब्रेना तारफोरा जनाय बा थैफोरा बिराद गरम इसेयावनो थैफोरा गरम जानानै गासिबखौबो गरम खालामजोबनांगौ बेनि जिउखौ फोजोबथारनांगौ बेखौ एकदम बदनाम खालामथारनांगौ ओरैबायदि सानग्रा मानसिया बिराद गरम जायो आरो बेवहायनो मिथियो जायफोरा आंखौ दा पस्ट होगासिनो दं मेगन होथे पस्ट होलायदो जेन आं सोरखौबा रेबानो खालामदों सोरखौबा मार्डारानो खालामदों सोरखौबा माइबायानो खालामदों बा सोरबा राष्ट्रपतिखौ अन्थायानो खुबैदों बेफोरबायदि आरो जोंनि बर' समाजाव गाज्रि बुंनायखौ सोंखारिनो मोन्थाय गैया मोजां मावनायखौ सोंखारिनो मोन्थाय दं बेनि थाखायनो निमाहा बिबाय रायजो राजाफोर बिनि थाखाय निमाहा बिहरबाय जाहाथे उनाव नोंथांमोनाबो बर' समाजखौ नांलाय खमलाय गोरोबलायनाय गैयि खालामनानै होआ नोंथांमोनाबो एसे गोसोआव लाखिदो दा नुखाबाय नोंथांमोना लोगोफोर बेनोसै आरोना भिडिअआ माने जोंनि निउस रिपर्टारफोरखौ माबा बुंदोंमोन आरोना दायो जाथाया माबायदि बुजिना मोनला आरोना बे सिस्टाराबो गोबां बाथ्रा बुंदो आरो भिडिअ दंबोयोमोन आरोना होजोबलासै आङो बै माबा रिप्ले होनायखौसो माने क्लियारिफिकेसन होनायखौसो ससेखौ होना होबाय जिहेथु गोबां बाथ्रा बुंदो सिस्टारा ओमफ्राय जों जेबो बुंला आरोना सोरनि गोरोन्थि सोरनि मा जायो दा बेनोसै आरोना भिडिअआ नोंथांमोना सोरनि गोरोन्थि सोरनि मा निउसखौथ' गासिबो नायखायो आरोना बर' निउसफोरखौ गासिबो नायखायो बे सिस्टारा गोबां बुंदो आरोना बर' निउसफोराव गोबां चेन्ज जाबोबाय गोबां माबा माबि बाथ्रा ओंखारलाङो होननानै दा आङो जेबो बुंनो गोसो गैला बे सिस्टारनिनो गोबां भाइरेल जादों आरोना फेसबुकाव माने मैया दाख्लैनिफ्रायनो आरो गोबां भिडिअ ओंखारदोंमोन जिहेतु शेयार जागासिनो आरो नैबे निउस भिडिअआ शेयार जागासिनो आरोना दा बेनोसै लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोबाव बानायला नोंथांमोना आं मोजां आपडेट लानानै मोनबोयोबा आरो लाबोनो हागोन आरोना दा भिडिअखौ गासिबो शेयार खालामना हो आरोना जोबोद खस्थ'जों भिडिअ बानायनाय जायो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामा साबस्क्राइब खालामा
शेयार खालामा आरोना दा बुंबाय आं लोगोफोर थाबैनो 50K साबस्क्राइब खालामनो आरो अननानै जोबोद खस्थ'जों भिडिअ बानायनाय जायो जितु ओंखारबायदों आरोना लासै लासै खस्थ' जायो दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय